गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। थांनाय मैया सनितपुराव 632 नखरफोरनो हानि फाट्टा फोरमान लाइसि आरो नामजारि गथायदों। 2006 हाग्रा मोनथाय आयेननि गेजेरजों मैया सनितपुर हालामनि गासै मोन 12 एफआरसिनि सिङाव थानाय गासै 632 नखरफोरनो हानि फाट्टा फोरमान लाइसि आरो नामजारिखौ होनाय जाबाय। मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों खुंजानाय सनितपुर जिल्ला बेलस्रि बालाबारि बर' गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंजानाय हाबाफारिनि गेजेरजों होनाय जादों। हाबाफारियाव बाहागो लादों मन्त्रि अशोक सिंघल, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, इएम नीलद स्वर्गियारी आरो ओनसोलनि गोबां गुन गोनां रायजो राजाफोरा। बिटिआर सरकारनिसिम मोनसे बाखनायथाव हाबाफारि। चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों राङारि अनसुंथाइ राननानै होदों। एमएलए जयन्त बसुमतारीया थांनाय मैया चिरां जिल्लानि 13 नं सिडली चिरां बियाबनि इउपिपिएल ब्लकआ बामोनगाव बाजाराव देहायारि लोरबां जानाय आरो फरायसाफोरा सोलोंथायाव जौगानो थाखाय एमएलए जयन्त बसुमतारीया राङारि अनसुंथाइ राननानै होदों। लोगोसेनो बे हाबाफारियावनो 13 नं सिडली चिरां बियाबनि एमसिएलए सायखं बसुमतारी आरो बारग' एमसिएलए मावथि ब्रह्म हाज'वारियाबो नुजाथिहैदों। लोगोसेनो देहायारि जेंना जाना फाहामथाय लानो हायै सुबुंफोर आरो फरायसाफोरा राङारि अनसुंथाइ होनानै मदद होनायनि थाखाय एमएलए जयन्त बसुमतारीनो रोजा रोजा साबायखर बावदों। एमएलए जयन्त बसुमतारीया फोरमायथिनाय बादिब्ला चिरां जिल्ला हिसाबै गासै 900 सुबुंफोरा बे अनसुंथाइखौ मोननो हादों। बे राङारि अनसुंथाइ चेकखौ फरायसाफोरनो 5,000 आरो बेरामिफोरनो 10,000 होनाय जादों होननानै एमएलए जयन्त बसुमतारीया खौरांनि गेजेरजों बुंथिनानै होदों। आनजादनि फिथाइखौ लानानै सा 9 फरायसाफोरा गावनि जिउखौनो फोजोबनानै लादों। बे जाथाया जादों अन्ध्र प्रदेशनि गुबुन गुबुन जायगाफोराव थाखो 11 आरो थाखो 12 नि आनजादनि फिथाइखौ लानानै फोसावनायनि 48 घन्टानि गेजेरावनो सा 9 फरायसाफोरा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। मिथिनाय बादिब्ला सा 9 फरायसाफोरा आनजादाव फेल जानायनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। मोनसे दुखुनांथाव खौरां। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगाव जौगाखां खोन्दोनि बेन्दोंआव गोग्लैनाय 2 नं कुसुमबिल गामियाव थांनाय मोनानि 12 रिंगासो समाव सोनाबनिफ्राय फैनाय अखा बार बारनायजोंनो 2 नं कुसुमबिल गामिनि सरला बसुमतारीनि पिएमएवाइ न'नि इन्जुरा गिसिखानानै गोग्लैयो। मिथिनो मोननाय बादिब्ला न' सिङाव नखरनि फिसाज्लाया उन्दुनानै दंमोन। नाथाय खाफाल मोजां, इथा गानानै गोग्लैनायाव मानसिया एसेल' जोखोम जादों। नाथाय नखरनि लाइ लथर उन्दुग्रा सौखि, सियार, टेबोल बायदिफोरा खहा जादों। मिथिहोनाय बादिब्ला बिसिटिसिनि मावफुं सोद्रोमा दिपन मणि सोद्रोमाया बानायनानै होदोंमोन होननानै फोरमायदों सरला बसुमतारीया। नखरनि न' मोनग्रा सरला बसुमतारीनि फोरमायनाय बादिब्ला मोजां इथा सिमेन्ट होयियावनो बिब्दि जाथाया जादों होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। सासे आइजो बिजामादै गोनांखा गुबुन हौवाजों खारखोमानानै दं। तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय दमफार गामिनि रबिन बर'नि असिबिसि रुफाश्री बर'आ गुबुन बाङालि हौवाजों खारखोमानानै दं होननानै नखरनि सुबुंफोरा फोरमायदों। नखरनि सुबुङा मिथिहोबावनाय बादिब्ला थांनाय 22 एप्रिल मोनाबिलिनि समाव नखरनिफ्राय ओंखारबोनायनि उननिफ्रायनो दिनैसिम न' फारसे गिदिंबोफिनाखै। ओनसोलनि सुबुंफोरा सन्देह खालामनाय बादिब्ला सासे बाङालि हौवाजों खारखोमानानै दं। दायो फिसाइ रबिन बर'आ तामुलपुर पुलिस थानायाव गांसे एजाहार होबाय। बेनिखायनो सोरबाफोर नुसनोब्ला थोंजोङै खौरां हरनो खावलायदों। नखरनि सुबुंफोरा जानबुं अनजिमा 7086623989 सासे हिनजावसाखौ सा 15 दुथांफोरा हरनि समाव गाग्लोबदों। बे जाथाया जादों बाक्सानि दुमनिघाटआव। मिथिनाय बादिब्ला हिनजावसाखौ 15 मिनिटसो गाग्लोबदों दुथां सेंग्राफोरा। गाग्लोबजानाय हिनजावसाया
इ-रिक्साजों हरनि समाव थांगासिनोमोन। बे समावनो दुथांफोरा गाग्लोबदों। बे जाथाया 25 एप्रिलनि हराव सोमजिनाय जाथायमोन। बे जाथाया सेबखांजानाय भिडिअ' भाइरेल जानायनि गेजेरजों सोराङाव फैदोंमोन। बे जाथायजोंनो लोब्बा थानाय वेब पर्टेलनि खौरांगिरि मइनाल हक आरो बुलबुलखौ हमदों पुलिसआ। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।